खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बिपिएफ राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय लकसभा बियाबाव जानो गोनां बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनानै होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिपिएफ राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थिनि हाबाफारि लानानै मेल मिटिं खालामबोबाय थादों, जेराव 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थिखौनो बेफोरबायदि हाबाफारिफोरा थोंजोङै जाबोबाय थादोंमोन। नंगौ, बेनि फोरमाना मैया मिथिनो मोननाय जाबाय, जेराव क'क्राझार लकसभा बियाब आरो दरं उदालगुरि लकसभा बियाब मोननै बियाबाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ गावसोरनि राजखान्थि दोलोनि जानो हाथाव बिजाथिफोरनि फारिलाइखौ थारैनो फोसावबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोबाव सम एमपि क'क्राझार बियाबाव नब कुमार सरनियाखौ एसटिनिफ्राय बोखारनायनि उनावनो दायो एमपि बिसायख'थिनि थाखाय क'क्राझाराव बिपिएफ राजखान्थि दोलोआ राफोद एबा साग्रिद जानायखौ नुनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों बिथांमोनहा गावसोरनि जानो हाथाव केन्डिडेट एबा बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ मैया फोसावनानै होनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ मोननै बियाबनि थाखाय जानो हाथाव बिजाथिफोरनिखौ फारिलाइखौ फोसावनाय बायदियै गुबैयै क'क्राझार लकसभा बियाबाव साथाम बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनाय जादों, जेराव प्रमिला रानी ब्रह्म, काम्फा बरगयारी आरो प्रिथिबि नारायण देबमेश बिथांमोन साथामखौबो क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय जानो हाथाव बिजाथि महरै फोसावनानै होनाय जादों। गुबुन फारसेथिं दरं उदालगुरि बियाबनि थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय गासै इमानुएल मोसाहारि, रबिनसन मोसाहारि, दुर्गादास बर', धीरेन बर', हिरेन दैमारी बिथांमोनखौ जानो हाथाव केन्डिडेट हिसाबै फोसावनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। नाथाय बियो बिपिएफ राजखान्थि दोलोनि जोबथा बिजाथि फोसावनाय नङा। अदेबानि बेनि सायाव गोबांथार सोंनाय फिननाय बिथांमोनहा जानो हागौ फैबाय थानाय समाव रायजो राजाफोर एबा गावसिनि दोलो आफादनिफ्राय माखासे बिथांखि लाबावगोन, जायनि गेजेरजों दायो जोबथा फारिलाइखौ बिथांमोनहा उननि समाव फोसावनानै होगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि साखाथियाव थानाय चक्रशिला वाइल्डलाइफ सेंक्सुरियाव सानै सेंग्रा सिख्लानि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 14 फेब्रुवारि एबा भेलेन्टाइन डे खालिनो सानै सेंग्रा सिख्लाया नखरनिफ्राय गोमानानै दंमोन, जायखौ नोजोर बोनानै नखरनि सोद्रोमाफोरा गोबां जेंजाबोरजों सौसिनांनानै दङमोन आरो बेखौ नोजोर बोनानैनो नखरनि सोद्रोमाफोरा थारैनो पुलिस थानायावबो मोनसे एफआइआर होनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैया थारैनो बे सानै सेंग्रा सिख्लानि गोथै देहाखौ बोखांनो मोननाय जाबाय होनना मिथिदों। मख'नो गोनांदि नाथाय बे गोथै देहाफोरा थारैनो सोरजोंबा बुथारजादों ना गावसोरनो गावखौ फोथैनानै लादों बेनि जेबो फोरमान मोनथ'नाय जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेबायदि जाथाया ओनसोलाव सरासनस्रायै जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो फिन क'क्राझारनि साखाथियावनो थानाय चक्रशिला वाइल्डलाइफ सेंक्सुरियाव सानै सेंग्रा सिख्ला गोथै देहा बोखांनो मोननाय जादों, जेराव सानै सेंग्रा सिख्लाया गावजों गाव मोजां मोनलायनानै मा जाथायाव बेबायदि जादों बेखौ दासिमबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। अदेबानि बिसोरखौ दायो पुलिसफोरा लानानै थांबाय आरो पस्टमर्टमनि उनाव बे सानै थैनाय सानै सेंग्रा सिख्लाफोरखौ थारैनो सोरबा बुथारदों ना गावसोरनो गावसिनि जिउखौ फोजोबनानै लादों बेखौ उनावसो मोनथिसिगोन होननानैबो नखरनि सोद्रोमाफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। गुबैयै क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि बे एलायन्स पार्टिया मोनसे फेक्टर जागोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सरनिया बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला नब कुमार सरनिया बिथाङा दायो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिनि फोसावदिंनायखौ दायो नखर नखर हाबनानै जागायजेनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिथाङा सासे
जर'खा सुबुंनि साखाथियाव थांनानै राजखान्थिनि सायाव गोबांथार बाथ्रा सावरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा थारैनो बालिपारायाव बिश्वजित रायनि न'आव फैनानै बिथांनिफ्राय बोसोन लायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला क'क्राझाराव थारैनो सान्थि गायसननाय आरो सान्थिखौ अरायसमनि थाखाय लाखिबोबाय थानाय, बेखौनो नोजोर बोनानै फैबाय थानाय 2024 मायथाइयावबो एमपि लकसभायाव क'क्राझार बियाबाव नब कुमार सरेनियानो देरहागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। जायनि गेजेराव बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझाराव दायो प्रमद बर' दैदेननाय UPPL आरो BJP मोनसे एलायन्स पार्टी जागोन। गुबुन फारसेथिं BPF बिथांमोनहाबो गावबा गावनि थाखाय सांग्रांथि खालामगासिनो दङ, नाथाय बिथांमोनहा जेबो बेबायदि फेक्टर जानो हानाय नङा होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गावनि बुंथिखौ बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा भुटाननि गेलेमफु इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डखौ बेखेवनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव BTR सरकारखौ दैदेनबाय थानाय प्रमद बर' बिथाङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो खेला गेलेनायखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबोबाय थादों, जेराव BTR सरकार दाजेननायनिफ्रायनो गोबांथार फुटबल आरो खेला दुलानि बागै बिथाङा गोबांथार बेबायदिनो हाबा मावबोबाय थानाय बायदिनो फिन मैयाबो आरोबाव भुटाननि गेलेमफुङाव थानाय इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डखौ बेखेवनानै होयो होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव भुटाननि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे प्रमद बर'आबो बाहागो लानानै ग्राउन्डखौ बेखेवनानै होनाय जायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव देग्लाय 2024 मायथाइनि इन्टार कलेज युथ फेस्टिभेलखौ थांनाय 15 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 18 फेब्रुवारिसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै खुंफुंगासिनो थानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि थामथि हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेबायदि इन्टार कलेज युथ फेस्टिभेल फालिनायनि गेजेरजों लाइमोनफोरा गावबा गावनि रोंगौथिखौ जोंनि गेजेराव दिन्थिनो हानानै गावबा गावनि थांनानै थानायनि राहाखौबो लानो हागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव आरोबाव बुंथिबावनानै होनाय बायदिब्ला थारैनो इन्टारनेशनेल युथ कलेज फेस्टिभेलनि जोबथा सानाव थारैनो मुलुगनिनो बयनिख्रुइबो उन्दैसिन बैसोनि प्रफेसार डक्टर सुबरन आइजाक बारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैनानै हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानैबो मिथिनो मोनबावनायखौ नुनो मोननाय जादों। সেইটো BPF প্ৰত্যাহ্বান জনোৱা কথা নহয়, আমাৰ অঞ্চলত BPF নাই। তথাপিও আমাৰ যিহেতু বিভিন্ন চেল আছে, আমাৰ UPPL দলত 7টাকে আমাৰ চেল আছে। সেই চেলবিলাকৰ আজি এটা লিডাৰশ্বিপ মিট ইয়াত প্ৰগ্ৰাম চলি আছে। যিহেতু লোকসভা সন্মুখত আছে, আমি বহুতো আমাৰ যি চেলসকল আছে বেলেগ বেলেগ কৰি কাম কৰি থাকে। সেইকাৰণে আজি চেলৰ লিডাৰবিলাকৰ লগত ইয়াতে আমাৰ BTR প্ৰধান ডাঙৰীয়াই এক সময়তে সকলোৰ লগতে মতামত এটা লৈ আছে, আৰু সেইটোৱে আমি কৈছোঁ UPPL লিডাৰশ্বিপ মিট প্ৰগ্ৰাম ইয়াত আমাৰ চলি আছে বৰ্মা খাৰুৱা যাব। উদ্দেশ্যটো কি আপোনালোকৰ? উদ্দেশ্য এটাই, লোকসভা ইলেকশ্যনৰ আমি BJP আৰু UPPL মিলি পেলাই কমচে কম 9 লাখ ভোট লোৱা যি আমাৰ উদ্দেশ্য, ইয়াক সফল ৰূপ দিয়াৰ কাৰণে সকলো শ্ৰেণীৰ চেলকে নিজৰ মানে হাৰ্ড এণ্ড ছইলেৰে কাম কৰাৰ এটা নিৰ্দেশ ইয়াত জাৰি হৈছে। BPF আমাৰ এই কোকৰাঝাৰ সমষ্টিত BPF নাই। আমি বহুতবাৰ কৈছোঁ BPF মানুহৰ মুখত এনে এটা দুটা মানুহৰ মুখতে চলি আছে। আচলতে BPF গ্ৰাউণ্ডত একদম শূন্যকালীন অৱস্থা। তেখেতসকলৰ কেইটামান লিডাৰ আছে, যোৱা সময়ত যিবিলাক MLA আছিলে, EM আছিলে, তেখেতসকলৰ মুখতে BPF আছে, ৰাইজ BPFৰ লোকক কোনো এজনো নাই। নৱশৰণীয়া আজিৰ দিনততো আৰু ফেক্টৰৰ কথা নাহে, তেখেতক ST চাৰ্টিফিকেট যিহেতু হাইকোৰ্টে তেখেতৰ বিৰুদ্ধে ৰায় দিছে, গতিকে তেখেতে এইবাৰ নমিনেশ্যনটো একচেপ্ট হ'ব না নাই তাত প্ৰথম প্ৰত্যাহ্বান হ'ব। যদিও একচেপ্ট হয়, আজিৰ দিনত সকলোৱে গম পাইছে যে উন্নয়নকালীন ৰাজনীতি কৰিব লাগে, আৰু আজি আমাৰ এই অঞ্চলৰ শান্তি আৰু উন্নয়নটো একেলগে ৰাইজে পোৱাৰ কাৰণে আজি আৰু সেই ধৰণৰ বিবেক সৃষ্টি কৰা সেই ধৰণৰ ৰাজনীতিক দল ইয়াত নচলে। সেইটো একদম আমি UPPL দলে এতিয়ালৈ থিৰাং কৰা নাই, আৰু সেইটো আমাৰ বৈঠক হ'ব এটা BJP আৰু UPPLৰ মাজত। আপোনালোকে সকলোৱে জানে আমাৰ মিত্ৰজোঁটৰ দলটোৰ ইয়াত প্ৰাৰ্থী থাকিব, গতিকে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু BTR প্ৰধান ডাঙৰীয়া দুটাৰ মাজত আলোচনা কৰি প্ৰাৰ্থী আমি এটাই চিট দাবী কৰিম। আমাৰ কোকৰাঝাৰ সমষ্টিত আমি UPPL আমি ইয়াত খেলিম, আৰু আমি ওদালগুৰি
আমি দৰং ওদালগুৰিতো আমি বিজেপিক এৰিম। বৰ্তমান মন্ত্ৰী ইউজিপ ৰহমান নামটো অলপ উচ্চাৰণ হৈ আছে এমপি চিটত। নহয়, এই সময়ত চবৰে নাম উত্থাপন হ'ব আৰু বিচাৰিছে, তেখেতে ছিনিয়ৰ মানুহ আছিলে, গতিকে তেখেতক যদি MP পঠাই দিব পাৰে, বহুতৰে চিন্তাধাৰা চলি আছে ভাল হ'ব বুলি। আৰু কেইটামানৰ মনত চলি আছে যে য়ং ল'ৰা লাগে, জেনেৰেশ্যনটো পিক আপ কৰিব পৰা ল'ৰা লাগে, তেনেকুৱা মানুহ দলত আছে। গতিকে দুটাৰ ভিতৰত কোনোবা এফালে যাব, সেইটো আপোনাৰ ইচ্ছা আছে নেকি? নাই, মই MP নাই, MP নহওঁ। সেইটো আমি ক'ব নোৱাৰোঁ, এইটো নাম কোনে চৰ্চা কৰিছে এতিয়ালৈ আমি গম নাপাওঁ। কিন্তু এটা কথা, যদি ছিনিয়ৰ মানুহ যায়, ৰাইজৰ এনেকুৱা মন থাকে যে সেইটো ভাল হ'ব নেকি। আৰু আমি অলপ আগতে কৈছোঁ নতুন জেনেৰেশ্যন মানুহ বিচাৰাও বহুত মানুহ আছে। এইটো উইথিন দ্য ফেব্ৰুৱাৰী লাষ্ট। যুঁজখন কাৰ লগত হ'ব বুলি ভাবে লোকসভাৰ? মূল যুঁজখন আমাৰ ইয়াত যুঁজ কৰিব লগা দ্বিতীয় পাৰ্টি নাই। তথাপিও আমি আজিৰ দিনত যিহেতু আমাৰ ইয়াত একেলগে যদি কংগ্ৰেছ বা অন্য দলে চব মিলি পেলাই তেখেতসকলে ইয়াত প্ৰাৰ্থী দিয়াৰ কথা কৈ আছে, তেখেতসকলৰ হয়তো আমাৰ পিছে অহা প্ৰাৰ্থী হ'ব পাৰে। লোকসভা নিৰ্বাচন বিজেপিয়ে BPF সমৰ্থন বিচাৰিছে, এই ক্ষেত্ৰত কি ক'ব? আমিতো সদায় সকলো প্ৰাৰ্থীকে বিচাৰিছোঁ যে আমাক সকলো সহায় কৰক। ভাৰতৰ আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আকৌ এবাৰ আমি ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী কৰিব লাগিব। তেখেতৰ কাম কাজ চাই পেলাই বিশ্ব যিহেতু আজি একমত হৈছে, আমি কিয় বেলেগে থাকোঁ? আমিও বিভিন্ন দল সংগঠনৰ বিভিন্ন পাৰ্টীৰ আমিও সহায় বিচাৰিছোঁ। সকলোৱে এক হৈ পেলাই ভোট দিব লাগে, সেইটোৱে হ'ল ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰীৰ নামত, নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ নামত। এতিয়া লোকসভা ইলেকশ্যনটো এটা পূজা ফেষ্টিভেলত ৰূপায়ণ কৰিবলৈ গৈ আছে, এটা উৎসৱ। আমি লোকসভা ইলেকশ্যনটো উৎসৱ হিচাপে গ্ৰহণ কৰিছোঁ আৰু ইয়াত ফূৰ্তি হ'ব, তামাচা হ'ব, ধামাকা হ'ব, হাঁহি তামচা হ'ব, বিভিন্ন ৰং কালাৰফুলেৰে আমি লোকসভা আদৰিবলৈ গৈ আছোঁ।